खुलुमबाय दिनैनि फ्राम 24 हेडलाइन स्टुडियोआव आं आमिना सरगियारि 23 सेप्तेम्बर खालारखालि खौसेथि बर' सुबुं आफादा गांसे लाइजाम फोसावनाय जादों। बे लाइजामा जादों बिबाननिफ्राय बोख्लायनाय लाइजाम। खौसेथि बर' सुबुं आफादनि संबिजिराव थानाय चेप्टार 41 नं दफानि गोहो बायदियै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरिनि बिथोनजों आफादनि खान्थि आरो आजावनाय थांखिफोरनि हेंथायै गले गले बेरेखा मावनाय आरो सिफायबाय थानायनि थाखाय सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मुस्रि सम्बारु मोसाहारि, लेङाइ आफादगिरि मुस्रि नबिनचन बसुमतारी आरो लोगो नेहाथारि मुस्रि सतीश बसुमतारी बिथांमोनखौ आफादनि बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय। मख'नाय जायोदि बे लाइजामाव फोसावनाय 23 सेप्तेम्बर 2020 खालारनिफ्रायनो मावफुंजानाय जाथों।